कौन है ये लोग? कहां से आते हैं? Plastik ni gola bibar daja nang age. Hello, Surmanlai. ओए सोरमोनलाय सोर बुंबावदों नों? खोनायाखैलै आं खोनायाखै। खोनायाखैसो बुंबावदो। दानो होगोन बुंनानै फैसाया दाबो होआखै। दिनैनो नांगौमोन आंनो फैसाया जोबोद दरकार जादोंमोन। दरकार जादोंब्ला आं बहानिफ्राय होगोन दालाय हा? आं बेफोरखौ जेबो मिथिया। आंनो दानो नांगौमोन फैसाया माबारलाबो नङाबाथाय खौराङा दिगदार दङ। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बुंदों नों, लाइकबो होआ बुंदों नों। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा नै या